hari sini যতর পালখাইয়া পত্র বইনাই hari sini tu nak apa kalau lain ada hai ini borong genang rakyat jero bakar ro yang di kare borong kare hari sini hai যদি মা খাহিংকে চিনি অ জায়গা ডেভেলপমেন্ট ফান্ড বাগৈ जों प्रविजन नारखा प्राय 350 कोटी अ 350 कोटी बाय जों चिनि फाइनाय बसराव जों थांनानै बागै चिनि बाजेट प्रविजन जों नारखा शुद्ध डेभेलपमेंट पारपास इभेन चिनि फाइनान्स आसो क्राइसिस जोंखा जे सैलारि रवानि मतो सासि जरा जरि के कसाखा निरो मीडिया नि बिसिंति आं सारा त्रिपुरानि लोकरनो सानानि मुसुगु तागनि मासो चिनि एडिसि हाफांगो जे एमप्लॉइज दंनाय रक साख्रि खाय दंनाय रक बर प्राय बेतन मानानि 7-8 तारिख गावै थांखा फानि प्रविजन बिलाय हायानि बागै आं त्रिपुरासा लोकरनो चिनि एडिसि आमसानि जत ताखक दै बुक संग सानानि मुसुगु जे अमहाय सामं गाहाम तांमुं चिनि थाखलाया मुइ तंफनो चिनि फाइनेंशियल क्राइसिस मुइ तंफनो चिनि त्रिपुरासा लोकरक चिनि थानिव ब्लाय एक्सपेक्टेशन गोबां निरनो ओ एक्सपेक्टेशन जों फुलफिल खायनानि बागै साकथार दंफानो खायमेया ताबक जों अ जागानि बिसिंति चिनि एमप्लॉइज जेनेरेशन उनाय छुदु साख्रि सिमिया अर मार्केट मै गोथों फालनाय निनि चिकन चिकन व्यवसाय खायनाय र अर सेबमानाय अमाहाके जों फाइनेंशियल चिनि त्रिपुरासा बेकार दंनाय रंनि इनकाम जेनेरेट उनाय जा बहाय चिनि एग्रीकल्चर डिपार्टमेंट सिनिबो जों साकथारनाय साकथारै दं ओके बिलायखे हामबाय अ जागाव चिनि बरम गोनां एमडीसी उमाशंकर देवर्मा बौ फाइसौ फाइजेक जेडीसी चेयरमैन दैबो चिनि एमएलए तंगु बरम गोनां मानव देवर्मा दैबो तंगु चिनि एमडीसी गणेश देवर्मा चिनि जुनालनि जॉइंट चेयरमैन राकेश देवर्मा दैबो साबजुनाल अ आमसाइनि गाबर्दी साबजुनालनि इंगुइ आपन देवर्मा दैबो चिनि सोशल एक्टिविस्ट खायनाय र अ जागाव दिनैनो ओ ऐतिहासिक साल कायसा लाइबुमा सनाजावी थांखा चिनि अर गाबर्दी बाजाराव कदोंमा लुकुरक डिमांड खाय दंमानि जों ताबकसि अमाहाय चिकन तेफानो जों खाय मानसिबो फाइनेंशियल जों गाबर्दी